खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बनसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। फैगौ 18 डिसेम्बर खालाराव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुआ धरना होनो साखाफारा जादों। मोनद' हारिया एसटि दाबिनायाव जोंहा जेबो उसुबिदा गैया, नाथाय मोनद' हारिनो एसटि होनायनि सिगां बर'फोरनो आलादा रायजो बड'लेण्डखौ होग्रोनांगोन होनना फोरमायथिदों। जों थाखानाय एसटिफोरनि माबा मोनसे खहा जायोब्ला बनसुआ गसंथेनो 1 सेकेन्ड आगोलाव थागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बिटिसिनि फरायसालिफोर आरो बिटिसिनि बायजोनि सोरखारि नङै फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेल खालामनो हागोन, जायखौ दानि सोलिनाय आयेननि गेजेरजों जाफुङा होनना रबिराम नार्जारि बिथाङा फोरमायथिदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। फैगौ समाव पावाराव थायोब्ला आइजोफोरनि जुलिनि बैसोखौ 18नि सोलाय 21 बोसोर खालामगोन होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। दिलीप शइकिया बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। फैगौ 29 नबेम्बराव एसटि होनायनि गनायथि रिपर्टखौ आसाम आयेन आफादनि सदनाव लाबोगोन होनना दिलीप शइकिया बिथाङा फोरमायथिदों। बिटिसिनि मोनबा जिल्लायावबो मैया मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि बेरेखा गोख्रों सोमावसारदों। उदालगुरि सहरावबो गोमखांदों एसटि होनो नागिरनायनि बेरेखा गोख्रों सोमावसारनायनि स्ल'गान। गोमखांदों एसटि दिया बन्द करक एसटि होनायखौ बन्द खालाम बायदि स्ल'गान। रोजा रोजा सुबुङा आखायाव लादों बनजार आरो माहारियारि फिरफिला। गोख्रों सोमावसारनायजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। दुलाराय आसामनि गासै ट्राइबेल आफादफोरा सिसुवानि नेतृत्वआव जोङो सरकारखौ वार्निं होबोदों। जोङो सरकारखौ जोङो गोख्रोङै जोङो खोथाखौ बुंबोदों जे कुनु कारनाव 14टा एक्जिस्टिं ट्राइबेलनि अधिकारखौ धंस' खालामनानै गोदानै जाहाथे ट्राइबेल होनाय जाया। खारन बिथांमोना गासैबो बिथिङाव माने जौगानाय सुबुं अनजिमाया बारा, थेवबो जोंनि दाबि जोंनि नारसिननायखौ खेरायाबासिनो मैया आसाम केबिनेटआव मोनथाम हारिनो एसटि प्लेन आरो मोनथाम हारिखौ एसटि भेलि केटेगराइज खालामनानै आसाम एसेम्ब्लियाव लाबोनानै रिकमेन्डेसन होनानै भारतनि माने हम डिपार्टमेन्ट हम मिनिस्ट्रिनो दैथायहरनायनि थांखि लादों। दुलाराय ट्राइबेल माहारिया दिनै जोबोद खैफोदाव दङ आरो खैफोदनि माने जि इंगित मैया जि आसाम केबिनेटनि जि डिसिसन आरो बे केबिनेटआव मोनद' हारिनो गोदानै एसटि थिसननायनि जाय हारिफोरा गासै बिथिंजों जौगानाय, जाय हारिया सुबुं अनजिमायाव बांसिन आरो बिथांमोना बुंदों जे आसामनि 3 कौटि 40 लाखनि गेजेराव बिथांमोना 2 कौटि दङ होननानै आरो बर्तमान ट्राइबेला 45 लाख 2 कौटि आरो 45 लाख बिनि गेजेराव जुदि गादब जायोब्ला नारसिन जायोब्ला जोङो बबेयाव थावरिगोन आरो बे खोथाखौनो लानानै दुलाराय आसामनि गासै ट्राइबेल आफादफोरा सिसुवानि नेतृत्वआव जोङो सरकारखौ वार्निं होबोदों। जोङो सरकारखौ जोङो गोख्रोङै जोङो खोथाखौ बुंबोदों जे कुनु कारनाव 14टा एक्जिस्टिं ट्राइबेलनि अधिकारखौ धंस' खालामनानै गोदानै जाहाथे ट्राइबेल होनाय जाया। खारन बिथांमोना गासैबो बिथिङाव माने जौगानाय सुबुं अनजिमाया बारा, थेवबो जोंनि दाबि जोंनि
नारसिननायखौ खेरायाबासिनो मैया आसाम केबिनेटआव मोनथाम हारिनो एसटि प्लेन आरो मोनथाम हारिखौ एसटि भेलि केटेगराइज खालामनानै आसाम एसेम्ब्लियाव लाबोनानै रिकमेन्डेसन हरनानै भारतनि माने होम डिपार्टमेन्ट होम मिनिस्ट्रिनो दैथायहरनायनि थांखि लादों आरो बेखौ जोङो स्ट्रंलि अपोज खालामो मोनद' हारिनि जोङो हेंथा इनाय हिंसा जों खालामग्रा हारि नङा जोङो जोंनि अस्तित्व जोंनि खैफोदनि समाव जोंनि स्टेन्डखौ जों लादों आरो बेखायनो मख'नो गोनांदि CCTOA बानजायनायाव उदालगुरियाव मोनद' जौगाखां हारिनो ट्राइबेलनि गनायथि होनो नागिरनायखौ बन्द' खालामनांगौनि दाबिजों गोख्रों बनजार रेलि दिन्थिफुंदों। हाबाफारियाव बाहागो लानानै मादार एस'सिएशननि आफादगिरि रैसुमै बर' आरो उदालगुरि जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि प्रमिला दैमारि बिथांमोना गोख्रों बिजाथाइ फोरमायथिदों। मानि थाखाय होनना सोंब्लाथ' दिनै बयबो मिथिगौ रिसेन्टलि जोंहा आसाम सरकारा मोनद' जौगानाय हारिफोरनि एसटि होनो जि थांखि लादों माने जगार खालामनो हादों बिथांमोना जुजा सोलायदों दा बिनिखाय बिनि हेंथायै जोङो गासै थाखानाय एसटिफोरा जों खौसे जानानै दिनै बे बनजार हाबाफारि रेलिखौ जोङो लादों बिनि थांखिया बेनोदि जायफोर हारिफोरा मोनद' हारिफोरा एसटि बिगासिनो दङ दा बे एसटिखौ जोङो गुबुन बायदि जाफुंहोनो हानाय नङा मानोना बिथांमोना जुदि एसटिखौ मोनोब्ला बिथांमोना जुदि गोबांखिनि जौगासिननाय दा बेनिखायनो जोंनि जिखिनि खथा जोंनि जिखिनि रिजार्भेसन बिथांमोना सेनानै लागोन आरो जोङो आरो गोग्लैनायनिफ्राय गोग्लैसिनायाव जोङो थालांनो गोनां जागोन दा बेनिखायनो बिनि हेंथायै जोङो सोमावसारदों जोंनि बे सोमावसारनायनि खौराङा सरकारनिसिम सहैथों आरो बिथांमोना जोंनि बे खौरांखौ खोनानै जोंनि बे सोमावसारनायखौ खोनानानै गावसोरनि थांखिखौ बिथांमोना दोनथ'थों बा बिथांमोना बिखौ जाफुङालासिनो थादों बेखौ जोङो खावलायदों आरो जुदि सरकारा इयुनाव बेबायदि जोंनि थांखिखौ जुदि जोंनि सोमावसारनायखौ जुदि खोनासङाब्ला जों बिनिफ्राय गोख्रैजों सोमावसारगोन। आसाम सोरखारा केबिनेट जथुमनि गेजेरजों आसामनि मोनद' हारिनो एसटि होनो थांखि आजावनायनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा आनजाद दोनथ'नानै खुद्रिसारदों। मेन उद्देश्यआनो जाहैबाय मैया मोनायावहाय जोङो खबर मोन्दों जे 6टा जनजातिनो आसाम केबिनेटआव एप्रुभ होनाय जाबाय बिथांमोननि एसटिनि स्टेटासनि थाखाय दा जों एसे स्टुडेन्ट अफ बड'लेण्ड इउनिभार्सिटि बेनिखाय जोङो आनजाद लिरनांगौ दंमोन जों बे आनजादखौबो जोङो बन्द' खालामदों आरो जोङो प्रटेस्ट खालामदों धरना होदों जोंनि थामोनथा रैखाथि मोनथायनि थाखाय जोंनि इयुननि थाखाय दिनै बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंनि हारिया गोबां खहा जागोन जोंनि हारिया इयुनाव जेसेबांखिनि जोंनि मोननांगौ मोन्थाय दङ बेयो जोबस्रांलांगोन बेखौ जोंल' मिन्थिगौ नङा मन्थ्रि बिथांमोनहाबो मिन्थिगौ नाथाय बिथांमोनहा मा सानदों गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय गावनि पलिटिक्सखौ बासायनानै दोननो थाखाय राजखान्थिनि थाखाय जुदि हारिखौ फानोब्ला बे मोजां जानाय नङा आरो बेयो जोंनि धरना हाबाफारिया दिनै जागायनायसो आरो जागायनानैहाय जोङो जोबजासिम जोङो जुजिगोन आरो जोबजासिम जों नांगोन आरो दिनैनि फरिखाखौ जोङो पस्टपन खालामबाय जोङो आनजादखौ लिरा होननानै जोङो धरना होबाय आरो मैयानि जे एप्रुभेल 6टा जनजातिनो जे एसटि स्टेटास एप्रुभ जादों जों बेनि एगेन्स्टआव जों दिनै धरना लादों आरो बेखौ जोङो दिनै जागायनायसो जोङो जोबजासिम जुजिगोन आरो जाय मन्थ्रि बिथांमोनहा मोनथिखासेयावबो जाय मन्थ्रि बिथांमोनहा एसटि बिथांमोनहाबो ट्राइबेल मोनथिखासेयावबो बेबायदि एप्रुभेलखौ होदों बिथांमोननिसिम आङो फंसेल' बाथ्रा बुंनो सानो बिथांमोनहा राजखान्थिनि थाखाय बिदि खालामनाङा आरो बिथांमोना हारियावहाय इयुनाव बिथांमोनखौ जोलैनि हांगार होननानै जोङो सिनायथि मोनगोन। दिनैनि सोमावसारनाया जाबाय ओरैबायदि मोनसे थासारियाव जोंनि ट्राइबेलफोरखौ लांनो नागिरदों मैयानि जि आसामनि केबिनेट जि डिसिजनआ जोंखौ गिखांनाय लाबोदों दिनैनि सानाव जोङो सोमावसारनो गोनां जादों मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानाव जोङो सोमावसाराबा दिनैनि सानाव जोङो जांख्रिखाङाब्ला जोङो माब्ला सोमावसारगोन 6टा जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि बर' हारिनि मान मर्यादा रैखाथिया बहा थांगोन नङा होमबा आं बेखौनो आं सानदों बर' हिसाबै जोङो बर' फरायसा हिसाबै बर' सुबुं हिसाबै गासैखौबो आं खावलायनो सानदों बेयाव राजनितिकनि भेदाभेद बेयाव गैया जेबो पलिटिकेल बेयाव पार्पस गैया सोरबा नों आं साननाय गैया बेयाव ट्राइबेल हिसाबै जों ओंखारदों बर' हिसाबै जों ओंखारदों जे 6टा जनजातिनो जि एसटि होयोब्ला जोंनि मान मर्यादा जोंनि थामोनथा रैखाथिया माबायदि जाहैगोन बेखौ साननानैनो जोङो सोमावसारदों नङा होमबा नोंथांमोनाबो मोनथियो जोंनि
एसटि होनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे बर' हारिनि जोंनि ट्राइबेलफोरनि माखासे स्टेटिया थाहैनाय नङा होमबा बिथांमोना पलिटिकेल राइट बिथांमोना नागिरगोन बिथांमोना हानि मोनथाय नागिरगोन बिथांमोना समान समान मोनथाय जोंजों नागिरगोन बिथांमोना जोंजों समान समान खारफानो नागिरगोन जोङो